गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। मोनसे मुगैथाव आरो सोंखारिथाव जाथाय जादों। सोनाब बेंगलनि गंसे देहा फाहामसालियाव सासे मेडिकेल फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 3 सुबुंखौ हमदों होनना खौरां मोननाय जादों। कलकातानिफ्राय 170 किल'मिटारसो गोजानाव थानाय दुर्गापुरनि सफापुरनि साखाथियाव गंसे प्राइभेट मेडिकेल कलेजनि नैथि बोसोरनि सासे MBBS फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सोनाब बेंगल पुलिसआ 3 सुबुंखौ हमदों आरो गुबुन 2नि थाखाय नागिरनाय सोलिगासिनो दं। जिनाहारि खालामजानाय फरायसाया गुबैयै उरिष्यानि जलेश्वरनि थागिबि होनना मिथिना मोननाय जादों। आसामाव रेलनि थांलाय फैलाया गोबां सोलायनो हासिगौ। NPRआ खुवानि थासारिखौ नोजोर होनानै 3 दाननि थाखाय गोबां ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनायनि बाथ्रा फोसावदों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे NPRआ 1 दिसेम्बर 2025 निफ्राय 3 मार्च 2026 सिम 3 दाननि खुवानि थासारिनि थाखाय गोबां ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनायनि बाथ्रा फोसावदों। बेफोर ट्रेनफोरा जादों फारियै ट्रेन नं 15903 डिब्रुगड़ चन्डीगढ़ एक्सप्रेसआ 1 दिसेम्बर 2025 निफ्राय 27 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन आरो बेनि फैफिननाय सिबिथाया 15904 चन्डीगढ़ डिब्रुगड़ एक्सप्रेसआ 3 दिसेम्बर 2025 निफ्राय 1 मार्च 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन होननानै मिथिना मोननाय जादों। लोगोसे 15620 कामाख्या गया एक्सप्रेसखौ 1 दिसेम्बर 2025 निफ्राय 23 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन आरो 15619 गया कामाख्या एक्सप्रेसखौ 2 दिसेम्बर 2025 निफ्राय 24 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन। 15621 कामाख्या आनन्द बिहार टार्मिनेल एक्सप्रेसखौ 4 दिसेम्बर 2025 निफ्राय 26 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन आरो बेनि फैफिननाय सिबिथाय 15622 आनन्द बिहार टार्मिनेल कामाख्या एक्सप्रेसखौ 5 दिसेम्बर 2025 निफ्राय 27 फेब्रुवारि 2026 सिम केन्सेल खालामनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों। अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट AYDF क'क्राझार जिल्लानि आफादगिरि आनवार हुसेना गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारदों। 6 बोसोरनिफ्राय दोलोजों सोमोन्दो थानाय आरो 5 बोसोरसो जिल्ला आफादगिरि महरै खामानि मावबोनाय हुसेना गावनि बिबान एंगारनाय लाइजाम मावख'दों दि AYDFनिफ्राय मोननाय फिननाय आरो खाबुनि थाखाय बिथाङा जोबोर साबायखर बावहरो। बिथाङा बुंदोंदि गावारि थासारिनि थाखाय दोलोआ सिगांथिं सम होनो हायाखै, बेनिखायनो बिथाङा जिल्ला आफादगिरि मासिनिफ्राय लोगोसे AYDFनि गुदि सोद्रोमानिफ्राय बिबान एंगारनो थिरांथा लादों। आनवार हुसेन बिथाङा गावनि बिबान एंगारनायखौ आजावनानै मुलाम्फा मोननो थाखाय दोलोनि दैदेनगिरिखौ खावलायदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय बड'लेण्ड ट्रेन्सफर बासआ सनितपुराव जाब्रबथाय जादों। दिनै फुंनि समाव सनितपुर जिल्लानि हेलेम मिसामारियाव बड'लेण्ड ट्रेन्सफर बासआ जाब्रबथाय जायो। खौरां मोननाय बायदिब्ला गहपुरनिफ्राय क'क्राझारसिम थांनाय बासआ ब्रेक फेल जानायनि जाहोनाव लामानि डिभाइडाराव सौग्रावदों। खाफाल मोजांदि बे जाथायाव गासैबो दावबायारिफोरा जेबो खहा जायासै होननानै खौरां मोननाय जादों। मैया सानजौफु समाव हन्टिंटन बीचनि लस एन्जेल्सनि खाथियाव गंसे हेलिकप्टारनि जाब्रबथायाव 3 सुबुंफोरा जोखोम जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जायगानि बिबानगिरिफोरा फोरमायदों दि मलबानिफ्राय जोखोम जानाय 2 थागिरिखौ बोखांनो हादों। फारसेथिं लामायाव थानाय सासे सुबुङाबो जोखोम जायो। हन्टिंटन बीच पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाननि इमारजेन्सि मावफारियाफोरा पेसिफिक क'स्ट हाइवे आरो हेडिंटन स्ट्रेटनि खाथियाव थानाय जाथायसालियाव थाबैनो थांना मदद होयो। जाब्रबथायनि जाहोनखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। सासे बर' फिसानि जाफुंसारनाय बिदांस्रि मुसाहारिया 4थि किय' नर्थ-इस्ट जन केराटि चेम्पियनशिप 2025 आव सिलभार मेडेल मोननो हादों। 10 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बरसिम अरुणाचल प्रदेशनि इटानगराव खुंजानाय 4थि किय' नर्थ-इस्ट जन केराटि चेम्पियनशिप 2025 आव चिरां जिल्ला स्पर्टस एस'सिएशननिफ्राय बिदांस्रि मुसाहारिया सिलभार मेडेल मोननो हादों। लोगोसे बिथाङा इन्टार जन केराटि चेम्पियनशिप 2025 आवबो सायख'जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।